रेन्दा गारि सोरबा गाखोबा 40 लाखनि गारि 40 लाखनि रेन्दा। हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंहाथ' जानला मोनला जोबोद दुखु आरो जोबोद टेनसन आङो बेनिखायनो मा खालायगोन मा मागोन होननानै दानिसो फेसबुक पेज नायदोंमोन आं सानैसो बिथांमोननि फेसबुक सालायगिरि बिथांमोननि पेजाव नुदों आं ओरैबायदि ओमफ्राय मिथिखायो आं सासेखौ दङ जों माबा दंखायो फल'स सानैबो फल'स दंखायो ओमफ्राय बेबायदि मोजाङै माबालायखायोमोन जों आगोलाव बिदिनो सासेजोंथ' ओमफ्राय ओरैबायदिना सिस्टार आं नामखौ बुंथ'लायला नामा सिस्टारनि 40 लाखनि गारि एखेबारे 40 लाखनि गारिल' नामा सिस्टार ओमफ्राय माबा गैया नामा सना ओमफ्राय आङो नायसनदोंबा गाज्रि मोननो नाङा दे सिस्टार आं नोंखौ आंहा ओरैबायदि टेनसन जानायाव आङो फेसबुक पेजबो लानानै नायदोंमोन ओमफ्राय नोंखौ नुस'ना जि मिनिखाबाय आं मोदै गुगुलायनाय 40 लाखनि गारिखौ दा बे 40 लाखनि गारिखौ बिथांनि गारिखौ नायलांदो माबायदि नोंथांमोनहा थ' बिदिबा सुबाय दे रेन्दा गारि सोरबा गाखोबा 40 लाखनि गारि 40 लाखनि रेन्दा गारि डेन्जार स्पिड खारखायो रेन्दा गारिया खालि फुजायाव बायदों लोगोफोर रेन्दा गारि रेन्दा गारि दा रेन्दा गारि डेन्जार स्पिड खारखायो 40 लाखनि गारि खालि फुजायाव बायदों नोगोर स्पिड खारखायो लोगोफोर ओमफ्राय दा सिस्टारनि गारिखौ नुबायना डेन्जार स्पिड खारखायो ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय सिस्टार गाज्रि मोना दै आङो बे जकिं टाइपजोंसो होदों मिनिनो खारनायजों जाबजों ओरै टेनसन थानायजों बे नोंनि फेसबुक पेजखौ नुनायजों जाबजोंसो होनाय जादों गाज्रि मोननो नाङा सिस्टार आं जकिं टाइपजोंसो होदों ओरैबायदि मोजां नांदों बोरैबा खर' टेनसन जानायाव ओरैबायदि माबादों नुबाय दा ओरैबायदि मोजांखा सिस्टारना गारिया ओमफ्राय सासे सिस्टारनि फेसबुक सालायगिरि सिस्टारनि ओमफ्राय आयौ गोजा जा गोलावलाव गिदिरथारहाय आं गियो आयौ थोस होनलायलायनाय ओमफ्राय बेखौ दा दसेबाबो गावबागाव बेसेन गोसा समखौ गारनानै नोंथांमोनहा नायलांथारदोलाय आरो आं बावबोलायलांबायहाय आरो आंनि बे मदननि ब्लग्सआव सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय सनाफोर अननानै प्लिज थौ बिनानाव नै लोगोफोर जा गिदिर खानो गोजा जा आयु गियोहाय बिदिखौ ओमफ्रायथ' दा बिनानावनि गोजा जा गोलावलाव गिदिरखौ गिलायलायनायखौ नुबायना नोंथांमोनहा सोर सोर गियो सोर सोर गिया अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावथार सनाफोर ओमफ्राय नै बिनानाव नायसनदोंबा गाज्रि दामोनहाय आङो ओरै जकिं टाइप हिसाबैसो बानायनाय जादों आंनि दुखु टेनसनखौ ओरैनो खारहोनो थाखायसो सनाफोर गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय आङो मा मानोथाय आंहा ओरैबायदि जादों दासान्दि बे WT वाच टाइम दानगासिनो दंना बेयावनो जोबोद टेनसन जानानै थादों नालाय आं बेयावनो फेसबुक लालाबायनानै नायदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनखौ नुनानै आङो ओरै जकिं टाइपजों होनाय जाबाय आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।